रायजो राजा नोंथांमोन मानोना नैबे बाथ्राया जोबोद इम्परटेन्ट आरोना रायजो राजा नोंथांमोन माने जोंनि मानसिफोरा जोंनि लाइमोनफोरा जोंनि हिन्जावसाफोरा जोंनि हिन्जाव मानसिफोरा माने सांग्रां जानाया बिराद गोनां आरोना नोंथांमोना बावैसो सिगां माने साननैसो सिगां नोंथांमोना नुबाय थादोंमोन सासे हिन्जाव मानसिया सासे निग्रो हौवाजों लोगोसे थानाय लोगोसे रिल्स माने खुदुमलायनाय बायदि बायदि नोंथांमोना गोबां नुबाय थादोंमोन ना दा बै मानसिया दिनै माने गुवाहाटियाव माने बबेबा माने मस्जिदाव माने फैसा खावनानै माबि खावनानै जोङो हमजानाय जोङो बावैसो सिगां जों नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिफ्राय जोङो नुनो मोनो दा जोङो बेफोरखौ जोङो सानोबा नायनो हायो जोङो बिजिरनो हायो मानोना जोंनि जायगायाव बैफोरबायदि माने फरेनार मानसिफोरा माखासे बिजनेसनि थाखाय थांखि लानासो फैयो बियो रोखा रायजो राजानोंथांमोन मानोना बैसोर मानसिफ्रा जोंनि जायगायाव माबा मोनसे बिजनेस फालांगि बेबायदि मावनोसो फैखायो आरोना थ' बैफोरबायदि मानसिया दिनै फैनानै जोंनि जायगायाव सोरबा जोंनि बर' आइजोखौ माने लोगोआव लाफानो मोननाय माने मा बेजों थाफानो मोननाय माने मा माने हाबाथ' गैया हाबा जानायखौथ' जों नुनो मोना बेजों थाफानो मोननाय माने मा गासिबो माने सुबिदा मोननाय थानो उन्दुनो गासिबो जायगा मोननाय नाथाय जोङो फैयै फैयै नुबाय रायजो राजा नोंथांमोन माने बै मानसिया सासे सिखाव एकदम माने रोखा माने फोरमानजों बे मानसिया हमजाबाय आरो सासे सिखावसो आरो गावनो माने खोमा खेबनानै बुंदों खावदों ना खावाखैमोन होननानै दा आं खावदों बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों नाथाय नायदो दा जोङो जोंनि हिन्जाव मानसिफ्रा थारैनो सांग्रां जानाया मोजां आरो बेफोरबायदि उसनाखि आरो बेबायदि फरेनार मानसिफोरजों जुदि बेबायदि मोजां जानानै थाखा फैसानि थाखाय थाखा फैसानि लालसाव लब जानानै जुदि बेफोरबायदि मानसिजों जुदि रिलेसन थायोब्ला सानसे समाव माने बेफोर मानसिफोरा माने लोगोआवथ' लानानै थांखाया माने गथ' बायदि बायदि जोनोम होनानै बे मानसिया माने गारनानै थांगोन आरो ना माने नागारना थांगोन आरो बै नोंनि जोनोम होनाय गथ'आ बै निग्रुनि माने महर मोखां लागोन साइस लागोन माने थ' बेफोरबायदि मोनसे सिटुवेसना फैनो हागौ आरो ना थ' बेनिखायनो सांग्रां जानाया मोजां दा आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनबाय एकदम रिसेन्टलि जोंहा एक्टर नङा होमबा रन्जय ब्रह्म एक्टर दा बेखौबो माखासे हिन्जावफोरा माने लोगो नांनानै थांथां थिंथिं माने सोवानाय बुनाय नोंथांमोना नुनो मोनबाय थ' थारैनो गोबाङानो गिबियाव मानो बुदोंमोन मानो बुखो मा जाखो जाथाया माने गोबाङानो हमनो हायाखैमोन नाथाय सासे माने सिम्पोल बाजैया बे जाथायनि सायाव रोखायै फोरमायदों बेखौ आङो दसे उनाव नोंथांमोनो दामनानै होगोन भिडिअखौ मानोना रायजो राजा नोंथांमोन थ' नैबे भिडिअखौ नाय जिथुनाखि बावखुंग्रियाव बे रन्जय ब्रह्म जाय माने नोंथांमोना साननैसो सिगां माने एलबामाव मोसानाय नुबाय साननैसो सिगां माने माबा माबि बायदि बायदि एक्ट्रिसफोरजों मोसानाय नुबाय ना जोबोद मोजां बाख्नायथावना जोङो बाख्नायदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजोंनो सासे मानसिया माने मोजां स्टेजाव सहैनो हायो बिनि थाखाय जों बाख्नायदोंमोन नुनानै थ' नाथाय बे मानसिया आरो नोंथांमोना नुदोंमोन मोनसे समाव बे मानसिनि जिथु मुलि बेफार मुलि बिजनेस मुलि फाननाया बिनि बिजनेसा जोबोद फिसामोन नाथाय फैयै फैयै माने मुलि बेफाराबो गोबां माने ग्रथ जानो हमदोंमोन आरो फेसबुकबो बाहायदोंमोन नाथाय जानला मोनला कन्टेन्ट बानायनाय बे मोनसे आखु जानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन जायनि जाहोनाव नोंथांमोना बावखुंग्रियाव नुनो मोनबाय जोंहा बे गावदां एकदम मोनसे बिराद गाज्रि भाइरेल जादों आरोना मेन्टेलिटि माने बिनि साननाय हनायफ्रा बिराद गाज्रि बेखौ फोरमान होनाय जादों जिथुनाखि बे प्राइभेट पार्टस बे जों बेखौ जोङो हिन्जाव होननानै जों मोनथियो नङा होमबा गोबाङानो हिन्जाव होननासो मोनथियो नाथाय हौवा होनना मिथिया माने गोबाव समनिफ्राय बे हिन्जावफोरनि ड्रेसाव जोङो नुनाय हिसाबै जोङो बेखौ जों हिन्जाव होननासो मिथियो नाथाय बिनि प्राइभेट पार्टसआव जिथुनाखि दांनाय बियो फोरमान होदों बिनि मेन्टेलिटिफ्रा साननाय हनायफ्रा एकदम नेर' आरो गुसेब बे फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन
तो बियो जोबोद लासिं सिं दा फैयै फैयै नोंथांमोना नुनो मोनबाय तो मेन खोथाया बियो माने जोंहा नैबे सिम्पुल जिथुनाखि बाजै नै बिनि फ्राय जोङो थारैनो सैथो बाथ्राखौ जोङो मोनथिना मोनबाय बुजिना मोनबाय मानोना सासे माने दाय गैयै हिन्जावसा माने माने जेबो रेकर्ड गैयै दाय गैयै सासे हिन्जावसा माने जौ लुना होनाय भिडिअ खेबनानै हगारना होनायनिफ्राय बिनिफ्राय माखासे गाज्रि रिएक्सन जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिना पारमिसन उइदाउट पारमिसन गैयालासिनो बेफोरबायदि भिडिअ होनाय आरो बे भिडिअनि गेजेरजों गाज्रि गाज्रि कमेन्ट फैनाय नङा होमबा कमेन्ट लिरनाय कमेन्ट फैनाय तो बिनिफ्राय माखासे जिथुनाखि नैबे सोरनिबा माने दाय गैयै सासे हिन्जावसा मानसिनि माने जिउजों लाइफजों मोनसे गेलेनाय मोनसे जादोंमोन माने बेखौ माने फाननाय जादोंमोन नङा होमबा जिथुनाखि जेबो माने फोरमान गैयालासिनो जेबो माने इभिडेन्स जेबो माने बेबायदि गैयालासिनो माने सासे हिन्जावसाखौ माने गाज्रि होननानै बे माखासे कमेन्टनि गेजेरजों माखासे भिडिअनि गेजेरजों बियो फाननाय जादोंमोन जायनि जाहोनाव नैबे एक्टरा माने आइजोफोरजों बेबायदि बुजानो गोनां जादों आरो बिनिखायनो सांग्रां जानाया मोजां जायफोर माने कन्टेन्ट क्रिएटार फेसबुकआनो जा पेजआनो जा प्रफाइलानो जा इउटुबानो जा जायफोर माने कन्टेन्ट क्रिएटार बियो माने जेब्लाबो सांग्रां जानाया मोजां मानोना जेबो फोरमान जेबो इभिडेन्स गैयालासिनो उइदाउट प्रुफ उइदाउट इभिडेन्स जेबो गैयालासिनो सोरबा मानसिनि भिडिअ खालामनानै बेखौ भाइराल खालामगोन बेखौ ससियेल मिडियायाव होगोन आरो गाज्रि कमेन्ट गाज्रि रिएक्सन फैनायनि थाखाय फैनायजों सोरबा सासे मानसिनि दाय गैयै सासे हिन्जावसानि लाइफआ बरबाद जाया लाइफआ माने डेमेज जाया खहा जाया बेखौ जाहाथे नोजोर होनांगोन।